लोगोफोर, दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्सुवेलि नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थामनेलाव नायनानैनो एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। स' लोगोफोर, आं दिनैहाय गोदानै रिलिज जानानै थांनाय मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेट भिडिअखौ लानानै फैलायबाय दे लोगोफोर। स' बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांदे लोगोफोर। एक्सुवेलि लोगोफोर, बे अफिसियेल मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय फेरेफे थ्रि दै। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोनाथ' बे अफिसियेल मोनसे मिउजिक भिडिअनि पार्ट 1 2खौहाय गोबां मानसिफोरानो नायखाबायानो जानांगौ दे लोगोफोर। स' लोगोफोर, जोंहा लिटिल हार्ट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय बे फेरेफे थ्रि मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ रिलिज खालामनानै होबाय दे। स' लोगोफोर, बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायहैयाखै, अब्ला नोंथांमोना लिटिल हार्ट इउटुब चेनेलनि गेजेरजोंहाय नायहैदो दे। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोनाथ' गोबां मानसिफोरानो सिनायजोबखायो नङा होमबा? बे मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअहाय जों गाहाय सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों। स' लोगोफोर, जों बेवहायनो गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों जेसि नार्जारि बिथांजोंनो लोगोसे फुजा मुसाहारि बिथांखौ दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बे फेरेफे थ्रि मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअनिनो मेथाइखौ रोजाबदोंमोन जेसि नार्जारि बिथांजोंनो लोगोसे हुसारानि ब्रह्मा बिथाङा दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बे मिउजिक भिडिअनि डिरेक्सनखौ खालामदोंमोन पुर्न बसुमतारी बिथाङा दे लोगोफोर। आरो लोगोफोर, केरिय'ग्राफखौ खालामदोंमोन बिथां सुदेम दैमारिया दै। ओमफ्राय लोगोफोर, जोंहा बे मिउजिक भिडिअनि लिरिक्स आरो टिउनखौबो बिथां जेसि नार्जारियानो होदोंमोन दै। एक्सुवेलि लोगोफोर, जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअ फेरेफे थ्रिखौ नायाखै, अब्ला नोंथांमोना थाबैनो लिटिल हार्ट इउटुब चेनेलाव थांनानै नायहैदो दे लोगोफोर। स' लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानो मोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै खनसे लाइक खालामनानै होदो दे। आरो लोगोफोर, सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायदोंब्ला अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो दे।